खुलुमबाय बयखौबो बड' मिक्सार चेनेलाव आं नोंथांमोननो बर' सिख्लानि आखलखौ देखायनो नागिरदों। नोंथांमोना बेनि भिडिअखौ नायनानै लाग्रो दसे। आं बे भिडिअखौ फेसबुकआव मोनदों। जोबोद भाइरेल जाबाय बे भिडिअआ। मानोना बेफोरबायदि हिन्जावखौ बुङाबाबो जाया, बुंनांगौ जाहैयो। मानोना बेफोरबायदि आखलखौ नुनानै आरो गुबुनाबो सोलोंबावगोन बुङाब्ला। बेखायनो बुंनांगौ, माना खालामनानै दोननांगौ आरो बेफोरबायदिखौ बन्द' खालामनांगौ आरो। जोबोद गाज्रि आखु आरो बेयो। बेफोरबायदि भिडिअ बानायनानै मा मोनखो? दा गावनि मान सन्मानसो थांबाय आरो लोगोसे बिमा बिफानि मान सन्मान, न'खरनि मान सन्मान थांफाजोब्बाय। भिडिअ बानायनायनि सिगां सानग्रोनांगौ। बेफोरबायदि सासे सिख्ला जानानै जे सिगारेट सोबलायलायनानै भिडिअ बानायनानै ससियेल मिडियाआव जे आपल'ड होलायनो मा साननानै आपल'ड होखो जेनेबा? दा सोरनि मान सन्मान थांखो? गावनि मान सन्मान, बिमा बिफानि, न'खरनि मान सन्मान गासैबो थांफाजोबगोन। मानसिफोरजों बखिजानाय जासिगोन, दा गाज्रि मोनजानाय जासिगोन, गाज्रि होनजासिगोन। मा बुंबावनो? अननानै बेफोरबायदि आखलखौ देखायनाङा। आं नोंथांनि मोजांनि थाखायसो बुंदों। आरो नोंथांमोना सोरबाफोर बेफोरबायदि आखल नुयोबा अननानै माना खालामनानै दोन, जाहाथे गुबुनाबो बेबायदि दा सोलोंथों। आं बेनि थाखायनो बे भिडिअखौ बानायनाय जादोंमोन। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा अननानै लाइक आरो शेयार खालामना हो। आरो नोंथांमोना अनोब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै हो। गोजोननाय थाबाय भिडिअ नायनायनि थाखाय।